खुलुमबाय गिबियावनो गोनांथारखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै। जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुलाइनि 1 थारिख। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुलाइनि 1 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा जोंहा माखासे स्किमफोरनि थाखाय गोनांथार माखासे आपडेट ओंखारना फैदों। जेरै नैबे अरुणोदय स्किमनि थाखायबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना आगष्टनि 1 थारिखआव अरुणोदय स्किमनि जै नोंथांमोना फैसाखौ मोननो थांगासिनो दङ। आरो बिनिफ्राय जोंहा मैया लास्ट डेटमोन जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जै फैसा मोनबाय थानो हायोमोन। दा नोंथांमोना नैबे गावबागावनि बेंक एकाउन्टखौ आधारजों लिंक खालामनानै नोंथांमोना लाजोबनो नांगौमोन मैयासिमाव आरो मैया जोंहा जुननि 30 थारिखमोन। दा बेनिखायनो आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिफ्राय नैबे रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना दालि सिनि संख्रि जानाय थाव 1 लिटार करि नोंथांमोना नैबे आगष्टनि 1 थारिखनिफ्राय नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। आरो बेनिफ्राय नोंथांमोना बेखौथ' आरो मिथिनानै मोनखाजोबदों। नैबे रेशन कार्डनि थाखाय जोंहा KYC खालामनाया सोलिगासिनो दङमोन आरो दाबो जोंहा सोलिगासिनो दङ। दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बिनिफ्राय जब कार्डनि थाखाय आं नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना सिगाङाव जब कार्डखौ नैबे MGNरेगा स्किमनि जोहैसो नोंथांमोना मोननो हानाय जायोमोन। नाथायबा जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुलाइनि 1 थारिख। दा बेनिखायनो जोंहा दिनैनिफ्राय नैबे जि रामजी स्किमा जोंहा इमप्लिमेन्ट जाबाय। जाय जि रामजी स्किमनि जोहैसो नोंथांमोना दिनैनिफ्राय जब कार्डखौ मोननो हासिगोन आरो जब कार्डनि मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। MGNरेगा स्किमनि जोहै नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हानाय नंला। दा बेनिखायनो जुदि नोंथांमोना नैबे जि रामजी स्किमनि जे जब कार्ड गोनां नोंथांमोना मोजाङै मुलाम्फाखौ मोननो हायोबा नोंथांमोना बोसोरफायावनो 40,000निबो नोंथांमोना बांसिन फैसाखौ मोननो हागोन। 40,000निबो नोंथांमोना बांसिन फैसाखौ मोननो हागोन। दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जे मुलाम्फाखौ मोननो हागासिनो दङ। दा नोंथांमोना नैबे संग्रा गेसनि थाखायबो एबा LPG गेसनि थाखायबो 250 थाखा नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन। आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों। आरो बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना माखासे स्किमनि गाइडलाइन्सखौ दायो निस्सय बावनानैबो दङ जानो हागौ। आं बिनि बागैबो खोन्थाहरगोन। आरो बिनिफ्राय सरकारि फायखानानि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना दायो गोबाङानो गावबागावनि स्टेटासखौ नायनानै नोंनि बे एप्लाइ खालामनायनि स्टेटासा माबायदि जानानै दङ बेखौ आंनिसिम नोंथांमोना स्क्रिनशट खालामना हरनायाव आं दायो बेखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोननि बे एप्लाइ खालामनाया सरकारि फायखानानि एप्लाइ खालामनायनि कन्डिसना दायो माबायदि जानानै दङ। दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननिसिम नैबे निजुत बाबु आसनि जिबन प्रेरणा बिनिफ्राय निजुत मयना आसनि CM ट्रिपल A दा बेफोरनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय जोंहा माखासे गोबां आपडेटआ ओंखारना फैदों। दा बिनिफ्राय आङो नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय। गासिबो नोंथांमोना गिबियावनो अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों एबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो। दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानग्रोबाय। मैया जोंहा जुननि 30 थारिखमोन। मैयानो जोंहा लास्ट डेटमोन जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै मुलाम्फाखौ मोनबाय थानो हायोमोन। दा नोंथांमोना गासिबो मैयानि बिथोरावनो गावबागावनि बे बेंक एकाउन्टखौ आधारजों नोंथांमोना लिंक खालामनानै लाजोबनो नांगौमोन। जाय बेंक एकाउन्टआव नोंनि बे अरुणोदय स्किमनि फैसाया हाबो। दा बे बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना आधारजों लिंक खालामना लाजोबनांगौमोन मैयानि बिथोरावनो। दा बिनिखायनो आं बेखौ आसाखौ खालामनाय जाबाय नोंथांमोना गासिबो गावबागावनि बेंक एकाउन्टखौ मैयानि बिथोराव लिंक खालामना नोंथांमोना लाजोबबाय होननानै। मैयानो जोंहा लास्ट डेटमोन। दा बिनिखायनो जुदि नोंथांमोना लिंक खालामना लाजोबबायबा नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैला। नैबे आगष्टनि 1 थारिखआव जेब्ला जोंहा अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोगोन अब्ला नोंथांमोना फैसाखौ मोननो हाखासिगोन। बेखौ नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय। जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिमथ' रादाय होदों जेनेबा आगष्टनि 1 थारिखआव सोना होगोन होननानै। नाथायबा बेयो लेटबो जानो हागौ। अब्लाबो जेखियानो जाया मानो नोंथांमोना आगष्टनि 1 थारिखनिफ्राय जागायजेननानै आगष्टनि 10 थारिखनि बिथोराव अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय।
100% नोंथांमोना मोननो हाखागोनखा आगस्तनि 1 थारिखनिफ्राय लानानै आगस्तनि 10 थारिखनि बिथोराव। दा बिनिफ्राय गोदान एप्लाइनि बागैबो नोंथांमोना गोबांनो सोंहरगोन। गोदान एप्लाइनि बागैबो नोंथांमोना माने बेखौ मिथिना लाबानो जाबाय। गोदान एप्लाइया जोंहा देग्लाय बोसोरावनो जागोन। मानो होनोबा नोंथांमोननिसिम इलेक्सननि समावनो रादायखौ होखादों। आरोबाव अरुणोदय स्किमनि गोबां बेनिफिसियारिखौ जोङो सोसननाय जाबावगोन। आरोबाव जोङो माने अरुणोदय स्किमनि एप्लाइखौ खालामहोनाय जाबावगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होखादों। आरो समस्ति वाइस बबेबा समस्तियाव 5,000 गाहाम, बबेबा समस्तियाव 10,000 गाहाम आरोबाव गोदानै अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ होगोन होननानै रादायखौ होदों। दा बेखौ नायोबा देग्लाय बोसोरावनो जोंहा अरुणोदय स्किमनि थाखाय आरोबाव गोदान एप्लाइ खालामनाया जोंहा जानो थांगासिनो दङ। दा बिनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय जायफोर नोंथांमोना इलेक्सननि एसे सिगाङाव एप्लाइ खालामनायमोन, दा नोंथांमोननि बेनिफिसियारि, नोंथांमोननि नामा बेनिफिसियारि लिस्टआव एसे उनावनो फैनो थांगासिनो दङ। बेखौ नोंथांमोना एसे उनावनो खबरखौ मोननो हागोन। आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनानै बेखौ खोन्थाहरनाय जागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो नेनानै थाबानो जाबाय। दा बिनिफ्राय नैबे रेशन कार्डनि जै नोंथांमोना आगस्तनि 1 थारिखआव दालि, सिनि, संख्रि, जानाय थाव 1 लिटार खरै नोंथांमोना बेखौ मोननो थांगासिनो दङ। जायफोर केवाइसिखौ नोंथांमोना होनानै लायाखै, नोंथांमोना गोख्रैनो होनानै लाबानो जाबाय। नङाबा न'खराव जेनेबा सोरबा सासे केवाइसिखौ होनानै लानो मोनाबा एबा केवाइसिखौ होनो हाया, बेबायदि जायोबा माने नोंथांमोना माइरंखौ एसे खम मोनहैनो हागौ आरो नैबे आगस्तनि 1 थारिखनिफ्राय। दा बेखौ मिथिना लाबानो जाबाय। दा बेनिखायनो केवाइसिखौ न'खरनि गासैबो सोद्रोमाफ्रानो, जायफोर नोंथांमोननि केवाइसि होनाया सिगाङाव जायाखैबा, एसे सिगाङाव जोंहा जादोंमोन नालाय, दा बेवहाय जायै नोंथांमोननिया नामा जोंहा लिस्टआव फैफिनदोंमोन। दा नोंथांमोना जुदि केवाइसिखौ होनानै लाजोब्बायबा, अब्ला नोंथांमोना गासिबो नैबे माबानि जाय रेशन कार्डनि जाय माइरंखौ नोंथांमोना गासिबो न'खरनि सोद्रोमाफ्रा नोंथांमोना मोनजोबनो हागोन। नाथायबा सोरबा जुदि सासेया केवाइसिखौ होनो हायाबा, अब्ला नोंथांमोना सासेनिखौ खम नोंथांमोना मोननो हागोन। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जानो हागौ। आरो बिनिफ्राय रेशन कार्डनि दानखावनाय खामानिखौ नोंथांमोना एसे उनावनो मावनो हागोन। नोंथांमोननि थाखाय जोंहा गोदान आयेन एबा रुल्सआ जोंहा फैनो थांगासिनो दङ। बाजेटआव नोंथांमोना बेखौ मिथिना मोननो हागोन। नैबे जुलाइनि 6 थारिखहालागै बेखौ नोंथांमोना खबरखौ मोनजोबनो हागोन। नैबे रेशन कार्डनि जोंहा मा गोदान आयेन फैनो थांगासिनो दं बेखौ। आयेना बेनो जाहैगोन जे नोंथांमोना रेशन कार्डखौ न'खरसेयावनो सानै मानसिफ्रा खालामना लानो हागोन एबा दानखावनो हागोन नोंथांमोना। जायनि जाउनाव नोंथांमोना अरुणोदय स्किमखौबो न'खराव सानैया मोननो हासिगोन। दा बेजों लोगोसेनो दालि, सिनि, संख्रि, जानाय थावखौबो नोंथांमोना न'खरसेयाव सानै मानसिफ्रा मोननो हानाय जाहैसिगोन। दा बेखौ नोंथांमोना दायो मिथिना मोननो हाबाय जानो हागौ। दा बिनिफ्राय नैबे जि राम जी स्किमा जोंहा दिनैनिफ्राय इमप्लिमेन्ट जाबाय। जोंहा दिनै जुलाइनि 1 थारिख नालाय, जोंहा दिनैनिफ्राय बियो इमप्लिमेन्ट जाबाय। दा बेनिखायनो बे जि राम जी स्किमा जुदि मोजाङै इमप्लिमेन्ट जायोबा, जोंनि नैबे आसामावबो नोंथांमोना माने 125 दिननि थाखाय खामानिखौ मोननो हागोन। जायनि थाखाय नोंथांमोना माने वेजेसआ नोंथांमोननि बे जा नोंथांमोना खामानि मावनायनि थाखाय सानफायै फैसा मोननो हायो। दा बे फैसाया माने 350 थाखानिफ्राय बारायनानै 400 बेबायदि जाबाय होननानै आं बेखौ मिथिना मोननो हानाय जादों। आरो माने स्टेट वाइज बियो बेलेग बेलेग जायो। जोंनि नैबे आसामनाबा बेसेबां जाखो, नाथायबा आं बेखौ सानखादों 400नि जोंनि नैबे आसामावबो बाराया जाखाबाय होननानै। दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां खौरां होननानै बेखौ बुंनो नांगोन। नोंथांमोना सिगाङावथ' 200 बेबादि मोननो हायोमोन, बिनि उनाव एसे बारायनानै 350 बेबादि खालामनाय जादोंमोन। दायो माने 400नि बारा जाबाय होननानै आं बेखौ खोनानो मोननाय जादों। नैबे जब कार्ड गोनां नोंथांमोना नोंथांमोना गेरेन्टि मोनोबा नोंथांमोना माने 400नि बांसिन नोंथांमोना सानफायाव फैसाखौ मोननो हागोन नैबे जब कार्डनि जै। आरो गेरेन्टि नोंथांमोना जुदि 100% खामानिखौ बोसोरसेयाव जुदि 125 दिननि थाखाय नोंथांमोना मोनमारोबा, नोंथांमोना माने 45,000निबो नोंथांमोना बांसिन बोसोरफायाव फैसाखौ मोननो हागोन जब कार्ड गोनां नोंथांमोना। दा बेनिखायनो नोंथांमोना साननैसो नेनानै थादो आरो नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो हायो, मोननो हामारगोन ना हामारा, बेफोरखौ नोंथांमोना एसे उनावनो मिथिना मोनजोबनो हागोन। गोदान स्किम लाबोदों, मोजांनि बाथ्रा, नाथायबा मुलाम्फाखौ मोननो हागोन हाया पाब्लिकफ्रा, दा बेसो मोनसे खोथा नङा होमबा। दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना एसे नेनानै थाबानो जाबाय। दा बिनिफ्राय जब कार्डनि गोदान एप्लाइ खालामनाय, रेशन कार्डनि गोदान एप्लाइ खालामनायनि बागैथ' सिगांनिफ्रायनो आं बुंहरगासिनो दङ। नोंथांमोना आगस्तनि 1 थारिखनि उनाव नोंथांमोना एप्लाइखौ खालामहोनानै, दा बेनिखायनो आं बेखौ आरोबाव नोंथांमोननिसिम बुंहरबावनाय जाबाय आरो गोबां नोंथांमोना सोंहरलायगोन नालाय गोदान एप्लाइखौ मालानिफ्राय खालामनो होननानै। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखानाय जाबाय। दा बेनिफ्राय सरकारि फायखानानि थाखाय
जिअ टेगिं खालामनाया जायाखै स्टेटासआव आं बेहाय नुनो मोननाय जादों गोबांनियानो नोंथांमोना एप्लाइ खालामनाया डिस्ट्रिक्ट लेभेल बेबादियावथ' भेरिफिकेसना जोंहा गासिबो माने एप्लिकेसना साक्सेसफुलि बे माने भेरिफिकेसन जाजोब्बाय नोंथांमोना माने क्वालिफाइ जायो एबा मोनथावना नोंथांमोना नैबे सरकारि फायखानानि फैसाखौ मोनथावना बे क्वालिफाइ जायो बिनि थाखाय एप्रुभेलखौथ' नोंथांमोना मोनखाजोब्बाय नोंथांमोना नाथायबा नोंथांमोननिया नैबे जिअ टेगिंआ जायाखै सरकारि फायखानानि फैसाखौ नोंथांमोना मोननो थाखाय गिबियावनो जिअ टेगिंआ जागोरो दा बे जिअ टेगिंआ जानो थाखाय जोंहा थाबथानानै दङ दा बे जिअ टेगिंआ जाखांनायनि उनावसो नोंथांमोना सरकारि फायखानानि फैसाखौ मोननो हागोन जुदि नोंथांमोननि बे स्टेटासआव दायो थाबथानानै दङ गिबियाव एप्लिकेसना एक्सेप्ट जानाय बिनि उनाव भेरिफिकेसन साक्सेसफुल जानाय डिस्ट्रिक्ट लेभेलाव बिनि उनाव जोंहा जिअ टेगिं खालामनाय जागोन बिनि उनाव जोंहा प्रसेसा जागोन फैसा हाबनायनिया दा बेनिखायनो जिअ टेगिंआ नोंथांमोननिया गोबांनियानो जानांगौ दङ नोंथांमोननिया माने आं नोंथांमोननि स्टेटासखौ नायदोंमोन नालाय गोबां नोंथांमोना आंनिसिम हरदों इन्स्टाग्रामाव DM खालामनानै दा बेवहाय आङो नुनो मोननाय जादों गोबांनियानो माने जिअ टेगिं खालामनाय जायाखै दा बे जिअ टेगिं खालामनाया जायनि थाखाय नोंथांमोना दायो नैबे माने सरकारि फायखानानि फैसाखौ मोननो हायाखै जिअ टेगिं जाखांनायनि उनावसो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ मिथिबाय जानांगौ दा बेनिफ्राय दिनै जोंहा मोनसे मोजां खौरां ओंखारना फैनाय जादों नैबे LPG गेसनि दामा बेसेबांबा खमायफिनबाय बेबायदि नोंथांमोना खौरांखौ मोनदों जानो हागौ 180 थाखाना बेसेबांबा मायाबा खमायनाय बेबायदि खोनानो मोननाय जादों अब्लाबो कमार्शियेल जोंनि बे 14 केजि LPG माबाया खमायगोन ना खमायाखै दा बेखौ मोजाङै मिथिना मोननो हानाय जायाखै दा जिखियानो जाया माने गेसनि दाम खमायनायखौ जोङो खोनानो मोननाय जादों नोंथांमोना अब्लाबो एसेखौ नेनो नांगोन दाथ' ओरैनो गेसा एभेलेबेल जानायखौबो नुफिननाय जाबाय अब्लाबो नोंथांमोना साननैसो नेबावनो नांगोन एसे नोंथांमोना इजियावनो गेसखौ मोननो थाखाय दा बेखौबो आं बुंहरनाय जाबाय गेसनि दामा जुदि खमायोबा जोबोद मोजांनि बाथ्रा दा बिनिफ्राय खमायनायाथ' खमायखाबाय आरो दिनैनिफ्राय बेखौ एनाउन्समेन्ट खालामना होनाय जाबाय एबा बे लागुबो जाखाबाय आरो दा बिनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि LPG गेसनि 250 थाखा फैसाखौ माब्ला मोननो हागोन साबसिडि हिसाबै अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोनाय लोगो लोगोनो LPG गेसनि साबसिडिनि फैसाखौ नोंथांमोना माब्लाखौ मोननो हागोन नोंथांमोना बेखौ सेप्तेम्बर मासनिफ्राय मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय जोंनि नैबे BTC-नाथ' मोननाय नङा आं बेखौ बुंहरखानाय जायो मानो होनोबा जोंनि नैबे BTC-आव एप्लाइ खालामनाया जायाखै जोंनि नैबे BTC-आव एप्लाइ खालामखांनायनि उनावसो जागोन जोंनि नैबे BTC-नि बाहेरना माने नैबे सेप्तेम्बर मासनिफ्राय मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन जोंनि नैबे BTC-ना सेप्तेम्बरनिफ्राय एप्लाइ खालामनायखौ जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय फर्मखौ नोंथांमोना फिलआप खालामना होनो नांगौ दा बेफोरनि उनावसो नोंथांमोना नैबे LPG गेसखौ सोबानो 250 थाखा नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दा बिनिफ्राय एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना नैबे LPG गेसनि कन्जुमार नाम्बार बायदिसिनाखौ नोंथांमोना होनो नांगोन जा माने बे गेसनि थाखाय जोंहा लेखा बिलाइ थाया होमबा बेखौ मा होनना बुङो पासबुक ना मा होनना बुङो गेसनिया दा बेखौ नोंथांमोना माने बियो नोंथांमोननियाव जानांगोन आरो मानो होनोबा बे कन्जुमार नाम्बार बायदिसिना जोंहा थाजोबोना दा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव होनांगौ जायो दा बेखौ नोंथांमोना गैयाबा बुथुमना लाखाबानो जाबाय एबा बानायना लाखाबानो जाबाय नैबे माबाया बुकिंनि लेखा बिलाइया एबा गेसनि पासबुकआ बेखौ नोंथांमोना एसे नागिरना लाखाबानो जाबाय जुदि बहाबाफोर दोनसनबायबा बेफोरखौ एसे बुथुमना लाखादो सेप्तेम्बरफोरनिफ्राय जोंहा एप्लाइ खालामनाया जानायनि जोंहा गोबां चान्सआ दङ दा बिनिफ्राय नैबे जीवन प्रेरणा निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किम दा बेयो जोंहा अक्ट'बर नभेम्बर मासनिफ्राय एप्लाइ खालामनाय जागोन गोबां लाइमोनफ्रा आंनिसिम सोंहरबाय थादों इन्स्टाग्रामाव DM खालामनानै दा बेनिखायनो आं बेखौ नोंथांमोननिसिम थोंजोङैनो बयनिसिमबो भिडिअ खालामनानै बेखौ दायो बे भिडिअनि गेजेरजों माने बुंहरनाय जाबाय आरो निजुत बाबु आसनियानो जा जीवन प्रेरणायानो जा निजुत मयनायानो जा दा बे स्किमनि माबाया एप्लाइ खालामनाया जोंहा जागोन नोंथांमोना सोरबा सोरबा जानाय नङा नामा देग्लाय बोसोराव होननानै बुंहरदों जागोन अक्ट'बर नभेम्बराव जागोन बेखौ नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय बिनिफ्राय फैगोन बोसोरनि माबानिफ्राय जानुवारि फेब्रुवारिनिफ्राय नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन आरो नोंथांमोना बेखौ मोनबायानो थानो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानो हागौ फरायनाया जोबागौ मानि नोंथांमोना मोनगोन आरो निजुत बाबुनिखौ दा बिनिफ्राय जीवन प्रेरणानिखौ नोंथांमोना 30 मासनि थाखाय नोंथांमोना मोननो हायो ओमफ्राय मास मोनसेयाव नोंथांमोना माबा मोननो हायो मा होनो बेखौ मास मोनसेयाव नोंथांमोना 2500 नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो 30 मास नङामोनदां 30 मास होननानै लांबाय आंनिया नोंथांमोना जायखिजाया माने 30,000 फैसा मोननो हायो 30 मान्थसो होनलांदों आंनिया नोंथांमोना 30,000 गासै फैसाखौ मोननो हायो दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दा बिनिफ्राय आरो मा आपडेट हरनांगौ दंमोन CM ट्रिपल एप्लाइ खालामनोबो जोंहा जागोन एसे उनावनो जागोन बाजेटखौल' नोंथांमोना नेबानो जाबाय जायखिजाया आगस्ट मासाव जायाबाबो सेप्तेम्बर मासनिफ्राय जागोन आरो नैबे CM ट्रिपल स्किमनि एप्लाइ खालामनाया दा बेनिखायनो एप्लाइ खालामनो थाखाय गासिबो नोंथांमोना रेडिखौ थाखाबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो गोबां माने फरायसाफोरनि थाखाय गोदान स्किम लाबोनो
लाबोगोनखौ जोङो खोनानो मोननाय जादों। रेशन कार्डनि थाखायबो माखासे गोदान रुल्स फैगोन लाबोगोन बेखौ जोङो मिथिना मोननो हानाय जादों आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्रायनो। दा बेनिखायनो नैबे जुलाइनि 6 तारिखहालागै जोङो बेखौ गासैबो मिथिना मोनजोबनो हागोन जे फरायसाफोरनि थाखाय आरोबाव मा गोदान स्किम लाबोयो आरो बिनिफ्राय रेशन कार्डनि थाखाय मा आरो गोदान नियम निथि लाबोयो बेखौ जोङो नैबे जुलाइनि गिबि सप्तायावनो मिथिना मोननो हासिगोन एबा माने 6 दिनसोनि उनावनो जों बेखौ मिथिना मोननो हागोन आरो नोंथांमोननि थाखाय मा गोदान स्किम लाबोयो। नाथायबा बेखौ नोंथांमोना सानना लाखाबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय गोबां गोदान स्किम लाना फैगोन होननानै नैबे बाजेटआव बे नोंथांमोननिसिम रादायखौ हगारदों बिथांमोना गोबां नोंथांमोननिसिम गोदान स्किम लाबोगोन होननानै। नाथायबा मा स्किम लाबोयो मानि थाखाय दा बेफोरखौ जोङो एसे उनावसो मिथिना मोननो हागोन। फिजारि नोंथांमोननि थाखायबो माखासे स्किमफोर थानो हागौ खोमा। दा बेफोरखौ आं एसे आन्दाजा खालामना बुंहरदों आरो बिथांमोना रादायबो होखादोंमोन नालाय फिजारि माने जायफोर नोंथांमोना ना फिसियो दा बेफोर नोंथांमोना माने मुलाम्फा मोननो हागौ आरो माखासे स्किम नोंथांमोननिसिम लाबोनो हागौ आरो बिनि अनगायैबो गोबां नोंथांमोना मुलाम्फा मोननो हागौ। आबादारि नोंथांमोननि थाखायबो माखासे स्किम फैनो हागौ बादि। दा बेनिखायनो नेलायनानै थादो आं नोंथांमोननिसिम बेखौ आन्दाजा खालामनानै खोन्थाहरनाय जाबाय। जुलाइनि गिबि सप्तायावनो नोंथांमोना गासिखौबो मिथिना मोननो हानाय जागोन। दा बेखौ आं नोंथांमोननिसिम दानिया बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय। दा बेनिफ्राय नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागै एलिजिबिलिटि क्राइटेरियानि बागै नोंथांमोना मिथियाखैमोनबा दा बेखौ आं खोन्थाहरनोसै। नोंथांमोननिसिम बे दंफां गायनायनि माबाखौथ' बे 10,000 फैसाखौथ' नोंथांमोननिसिम चेक राननानैसो होनाय जादोंमोन। दा नोंथांमोना बेहाय नुदों जानो हागौ नैबे दंफां गायनायनि बे माने फैसाखौ मोननो थाखायबो नोंथांमोननि बे बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक थानाय जानांगौ कम्पालसरि बेखौ जोंहा बेहाय लिरना होनाय दंखायो। दा बेनिखायनो एबाराव जुदि नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोहरोबा जोबोद मोनसे गोनांथार जागोन नोंनि बे आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक थानाया। दा बेखौ नोजोर बोबानो जाबाय जोंहा स्किमनि गाइडलाइन्सआवनो बियो होनानै दोननाय दंखायो। आरो बिनिफ्राय दायो नोंथांमोना लन लादोंबा बेंकफोरनिफ्राय नाथायबा डिफल्टार जायाखैबा जेनेबा लन लानानै होनो हायि बेबायदि जायखौबाथ' नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथायबा लनखौ लानानै नोंथांमोना जुदि होनो हायाबा हले नोंथांमोना डिफल्टार जायोबा माने नैबे स्किमनि मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा। नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हानाय नङा। दा बिनिफ्राय गथ'आबो जुदि बारायोबा नोंथांमोना बेखौबो माने मुलाम्फाखौ मोननो हानाय नङा। मानो होनोबा जोङो SC ST T ट्राइब्स कमिउनिटिनिया माने 7सिम न'खराव गथ'फोर थानाया माने एप्लाइ खालामनो हागोन। माने नोंथाङा गथ'आ जुदि 7सिम दङबाबो नोङो एप्लाइ खालामनो हागोन। नाथायबा 7नि बारा जायोबा नोङो माने एप्लाइखौ खालामनो हानाय नङा। दा थिग बेबायदिनो नैबे दंफां गायनायनि एबारनि 25,000 फैसाखौबो जुदि गथ'आ नोंनिया माने 7नि बारा जाबायबा अब्ला नोंथांमोना मोननो हानाय नङा आरो 10,000 फैसाखौ नोंथाङा मोनखांदोंमोनबाबो नैबे 25,000 फैसाखौ मोननो हानाय नङा गथ'आ जुदि 7नि बारा जायोबा नोंनिया। दा बिनिफ्राय जेनेरेल OBC बिथांमोननिया माने 3सिमनिया बिथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जानो हागौ। बिजनेस लेटार आरोबाव नोंथांमोना बेखौ होनो नांगोन। दा बेखौ नोंथांमोना एसे उनाव मावनो नांगोन। आं बेफोरनि बागै एसे उनाव भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन। दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय। दा बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों माखासे स्किमफोरनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय। बोथोराबो ओरैबायदि गरम जादों दिनै। दा बेनिखायनो बाथ्रा बुंनायावबो एसे खस्थ' मोनलायलाङो। गोलोमलि जायो नालाय डिस्टार्ब जायो। दा माबाफोर जुदि बुंनायफ्रा बबेबाफोर जालायलाङासैबा नोंथांमोना बयबो आंखौ निमाहा होगोननानैबो आसा खालामनाय थाबाय। बोरैबा जालायलाङो माने बुंनायफ्रा बारा साबजाथाव जालायलाङा बुंनायानो जालायलांबावलासो बांद्राय गरमद्रायबो आरो। दा अब्लाबो आं नोंथांमोननिसिम जायखिजाया दिनैनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय। दा नोंथांमोना गासैबो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालायदो जाहाथे स्किमफोरनि आपडेटखौ सानफ्रामबो नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। दा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।